हैनांला बिसोरो सोर बाजाराव सासे थांबानो जाया होमबा फाथो मुलि लायनोसै बिरि बाजार आरो फाथो मुलि लादो ओमफ्राय मुलि लाबो साफैजोबो खबायाबो सारजाबाय गिलासआव खबाइखौ गिलासआव सारनांगौ सारजाबाय फुङावनो मोजांलै नेरा मोजां नांहैयो मुलि सारोना फुङाव एसे दानस्रोनांगौ बे मुलिखौ फैनाय नों थांगोन बाजाराव बिसोराथ' मुलि सारनानै जायालै एवथारनांगौ जायो ना बिसोर फोबाथ' हालेवनांगौसो नङाबा जायालै मोसौ हाबबाय थायो बिजोंनो हाबो बे ट्रेक्टर लामाजों हाबनाया बबेजों ओंखारहैयो ओरै ट्रोप थांथारसै हालदैजों थांसै थाजों ओंखारसै आंनियाव हाबहैबाय थायो बिजोंनो हाबो बे नों ट्रेक्टर सोनाया बिजोंनो डाइरेक्ट फैग्रा जाबाय बैयावहाय दंफां दानथेनांगौ अरला बिफांजों माखौ मुलिखौनो ए खुमब्राफोरसोलै फैनाय सोलाबबा थौ खनसे फंसे दा बेलासियाव बेलासियाव मामिनाव लांनांगौ ने मोजां जायोमोन